दिनैनि भिडिअआ जाहैबाय मोनसे गारिनि बागै आं नोंथांमोननो खोन्थानो आरोना स' गारिनि मुङानो जाबाय इक' स्पर्ट फर्डनि आरोना बाव गाखोनानै बोरै मजा मोनो बोरै मोनो आं दिनै नोंथांमोननो खोन्थानो सानो आरो जा नै बिथांनि मुङा एमजि एन्ड्रेगा होनना बुङो आरो लोगोफोर दंबावो एसे उनाव खोन्थागोन आरो जोंहा ड्राइभारा एसि जानानै गुजुनाय जाबाय ड्राइभारा एसि जानानै गुजुनाय जादों आरोना जों दा थांगासिनो आरोना जोंनि भैरबखुन्द होननाय जायगायाव थांगासिनो आरोखि सानद्रपखौ ओरैबायदि खेवो आरो बेयाव नै आरो ओरै सुइचबो दंबावो नै सानद्रपआ गेवबाय बायह्रायाव ओंखारदो ग्लासखौ खनसे होबावदो फांबावदो ग्लासखौ खनसे फांलाय वास नै सानद्रपनि ग्लासआ फांजाबाय खेवफिनदोलै आं एसे ओंखारनोसै खोमा माने बाहेराव माने सानद्रपनि बाहेराव ओंखारनानै ओरैबायदि मोजां मोनबाय माने मोनसे फिलिंस फैयो आरोखि ना सोरगिदिं जेरैथिंबो नों नायलांनो हायो बाहेराव ओंखारनानै बिराद मोजां आरोना सानद्रप गोनां गारिया बेनो जे माने बाहेराव खर'खौ दिहुननानै गोसोबायदि नायलांनो हायोना ओरै खर'खौ फिदिंना ओरै नायलाय नङा होमबा स' लोगोफोर जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय नोंथांमोना गोदान आरो जायफोरानोखि आंनि साबसक्राइबार नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनायजों लोगोसे माने शेयार खालाम भिडिअखौ लोगोसे जायफोरानोखि गोदान साबसक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आं बेबायदिनो हानायखिनिखौ नोंथांमोननो गोदान गोदान भिडिअ बानायनानै दिन्थिनो नाजागोन स' आंखौ अराय सम नोंथांमोनाबो हेफाजाब होनांगोन भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम जों मा आं खुगा सिनानै हब्रा रायलायनायखौनो खोनालायाखै आरो बा बिराद मजा नांदों सानद्रपजों ओंखारनानै नोगोद बार सिउ बारदों आरोना ओरै नायलांनो हायो गोदोना फिदिं माने माब्रै जायगाखौ सिनायलांजोबनो हायो आरो सानद्रपनि बाहेरायाव थानानै माने जायगाफोरखौ नायलांनो जों माने भैरबखुन्दआव सफैबाय आरोना आरो नै आं होज्रिखाव बाथ्रा बुंबाव बारजोंनो माने खोनायासै आं रेकर्ड खालामना होनो गोनां जाबाय आरो नैबे जायगाया जाबाय माने भैरबखुन्द टुरिजिम फेस्टिभेल जाग्रा जायगा आरो बेयो नै लांदां दायो अन्थाइफ्राव माने कालार फोननाय दङ नै बावनो जोंनि भैरबखुन्दनि माने फेस्टिभेला जायो आरो बेफोर माने जायगायावनो माखासे पेन्डेलफोरखौ बानायनाय जायो एक्जिबिसनफोरखौ आरो नै बै भैरबखुन्दनि मोनसे हाजो खावख्लाबखौ नाहरलायदो फै लोगोफोर आं जोंहा नै गारि मालिकजों सावरायनोसै आरोना माने बिथांनिनो गारि गोदान आरोना जा बन्धुआ मा बुंनो सानो आंनि साबसक्राइबारफोरखौ आरो नोंनि गारिनि बिखय एसे खोन्थादो नङा होमबा नोंथांनि गारिनि बिखय गारियाथ' मोजां स्मुथसा सालायनोबो एसे हेभि नाङो आरोना एसे फिसाबाथाय जेनेबा उसुबिदाबो मोनो ग्राउन्ड क्लियारेन्स गैयाबा ग्राउन्ड क्लियारेन्सआ मोजां गारिया ओमफ्राय लं ड्राइभफ्राव मोजां थारमाने बारा मेंनाय मोना बिदि आरो कमफर्टेबल माने आंनि साबसक्राइबारफोरखौ एसे नोंनि लोगोफोरखौबो खावलायदो एसे माबादो हेल्प होदो जेनेबा नोंसोर हेल्प होबा बेबो आवगायलांनो हागोन नङा होमबा बिदि आरो दा बिथांनिनो गारि आरोना जों बिराद बे गारि गोदानाव गाखोना गोजोननाय मोनदों जा नै बिथाङा सालायबाय थादों गारिखौ मैथा खावफ्लाया एसे मोखांखौ मोजां खोन्थाब्रा माने गासैबो लोगोफोर गोजा माने जों बेरायनो थांगासिनो आरो भैरबखुन्द
सानद्रुपनि मजा आरोना लोगोफोर ओइ नै जोंनि भैरबखुन्द हाजोआ हाजो खावख्लाबा बयबो सिनायखायो बेखौथ' भैरबखुन्दनि होननानै नङा होमबा